उसिग्लाबनाय बिदुंजों मक्कायाव 900निबो बांसिन धोरोम सिबियारिफोरनि जिउ खहा। बिदुंनि दुंखावनायजों मक्कायाव गिख्रंथाव थासारि। सऊदी आराबियानि हली सिटी मक्कायाव मोनसे दुखुनि थासारि। दुंग्लाबनाय बिदुंजों गोबां सुबुंफोरनि जिउ खहा मक्कायाव। 51 डिग्री सेल्सियासनिबो बांसिन बिदुं दुंग्लाबदों गोथार नोगोर मक्कायाव। उसिग्लाबनाय बिदुंजों मक्कायाव 900निबो बांसिन धोरोम सिबियारिफोरा जिउ खहा जायो। बिदुंनि दुंखावनायजों गोबां धोरोमारिफोरा हुस गैयै जादों। मक्कायाव बुहुमनि गासै 1.8 मिलियन सुबुंफोरा बे बोसोराव दावबायलांदोंमोन, जेराव 900निबो बांसिन धोरोम सिबियारिफोरा सान्दुंनि गिख्रंथाव दुंखावनायजों जिउ खहा जानांदों होनना सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। बिदुंनि दुंखावनायनि जाहोनाव 2000नि बांसिन धोरोम सिबियारिफोरा फाहामथाय लागासिनो होननानै मिथिनो मोनो। जिउ खहा जानाय धोरोमारिफोरखौ गुबैयै इजिप्ट, जर्डान, इन्ड'नेसिया आरो सेनेगालनि होननानै मिथिनो हादों। बे जिउ खहा जानायाव इजिप्टनिफ्राय 323 धोरोमारिफोरनि जिउ खहा जायो होनना सुलुङाव मिथिनो मोननाय जायो।